नै नोंथांमोना नुगासिनो दं जोंनि बे आसामाव दिनै हरखाबै बरफ गोलैदों। जा गोसा गोसा गिदिर गिदिर बरफ गोलैगासिनो दङ। नायनो हागोन नोंथांमोना सावगारिखौ बेसेबां बरफजों गिदिर गिदिर एसे गलिलांबाय दा नै बा मिनिटसो गोसा हरखाबै गोसा गोसा हागासिनो जोंनि बे साखाथियाव फुरा बरफजों जोंनि बे उदालगुरि टंलायाव दिनै अखा हादों गोसा। बेबो अखाल' नङा बरफजों साग्लोबजोबनाय बरफ गथा गथा नायनो हागोन। सोरगिदिं गासैबो सोरगिदिं बे लामाजों खिथिबाय दं नैबे गुफुर जाजोब्बाय ना